खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 7 माघ दान 1433 मायथाइ एबा 21 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा राङारि आयदाफोराव मुलाम्फा जागोन आरो रांजों सोमोन्दो थानाय नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। दावबायनाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। सानजौफुनि समाव गोजौ मावख'गिरिजों दान्थे-बिदान्थेनि जाहोनाव आयेनारि हान्जाया मोनसे गोदान महर लानो हागौ। बेलासियाव प्लेनिं खालामोब्ला नोंथाङा मुलाम्फा जागोन। आलासिफोर फैनायजों लोगोसे खरसाया बांनो हागौ। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो आयदायाव जुनिया गोसो होनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरा दिनै मोनफ्रोमबो आयदायाव सांग्रां जानांगोन। खामानिनि जायगायाव मावख'गिरिजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिनि रोंग'थिजों सुथुरफोरखौ देरहानो हागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि थाखाय मोजां मोनसिननाय बेसाद बायनो हायो आरो बेबादि खालामोब्ला नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। बेयो मोनसे मोजां खर्सा जागोन। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाय लाखि। समाजाव मान होनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय खुसि आरो जौगानायजों बुंफबनाय सान जागोन। माबा मोनसे जाहोननि थाखाय नखरनि सोद्रोमाफोरजों नांलाय-खमलाय जानो हागौ। राजखान्थियारि हाबाफारिफोरावबो हेंथा होनाय जागोन। सानजौफुनि समाव सोरजोंबा नांज्लायनाय जानो हागौ। गोदान लुनायनि महर होनाय जागोन। मोजां खामानिनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन आरो नोंथांनि सन्मानआ बांगोन। नोंथाङा मोनाबिलियाव जायखिजाया हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। कर्क राशिनि सुबुंफोरा राङारि मुलाम्फा मोनगोन आरो आयआ बांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरि आरो फालांगियारि बाहागोआरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। मोजां खामानियाव नोंथांनि गोसो जानाया बांगोन। खामानि मावग्रा थाखोआ दावगानो हागोन। नोंथाङा गोसोनि गोजोन मोनगोन। बांद्राय खस्थ' खालामनाया मेंनाय लाबोनो हागौ। सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनैनि साना सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। दिनै नोंथाङा गासैबो खामानियाव सांग्रां जानांगोन। प्रम'शननि थाखाय खाबुफोर थागोन। मावख'नि सुबुंफोरा नोंथांनि खामानिखौ हेंथा होनो हागौ। दिनै नोंथांनि गासैबो थि खालामनाय हाबाफोरा आबुं जागोन आरो नोंथाङा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर आरो गोमो गाब। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। नोंथाङा साबसिन सम्फथिखौ मोनगोन। नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन आरो बिबानआ आबुं जागोन। दिनै जेबो गिनो नाङा। नोंथांनि गोसोआ दिनै खुसि जागोन आरो थाबथानाय खामानिफोरा आबुं जागोन। गोजाम लोगोफोरनि लोगो हमलायनायजों गोसोआ खुसि जागोन। आरो नोंथाङा बेलासियाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा राङारि मुलाम्फा मोनगोन आरो नोंथांनि रंजानायनि राहाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद आरो लोगो मोनगोन। फालांगियारि नाजानाया फिथाइ गोनां जागोन आरो मान-सन्मानआ बांगोन।
मोनाबिलिनिफ्राय मोनासिम जायखिजाया बेसेनगोसा बेसादखौ खोमानाय एबा खावनायनि जाथावना दं। सांग्रां जा आरो गासैबो खामानिखौ सांग्राङै माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। बृश्चिक राशि। बृश्चिक राशिनि सुबुंफोरा राङारि मुलाम्फा मोनगोन आरो नोंथांनि साना सुबुं अनफावरि खामानियाव थांगोन। गुबुनखौ हेफाजाब होनायनिफ्राय फैनाय गाव गोजोननाया जायखिजाया गुबुन संसारारि खुसिजों रुजुजायै नङा। मावख'आव नोंथांनि मोनथायफोरा बांनायनि जाहोनाव लोगोफोरनि गोसोआ गाज्रिसिन जानो हागौ। मोनाबिलिनि समखौ नखरजों बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। धनु राशि। धनु राशिनि मानसिफोरनि साना मोजां जायो आरो नोंथांनि सनमाना बांगोन। रांजों सोमोन्दो थानाय बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि सहायनाय आरो गुरै आखुजों आबहावाखौ रेजें खालामनो हागोन। गावनि आंगोखौ हेफाजाब होनायनि थाखाय नोंथाङा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। हरखौ रंजानायाव बारहोनाय जागोन। गावजों गाव सोमोन्दोनि बेलायाव मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फानि सान आरो दिनै मोनसे गोदान गोरोबथाया हरखाबै रांखौ मुलाम्फा होगोन। जायखिजाया गोनांथार खामानि मावनाय एबा गारि सालायनाय समाव जेंनाखौ गादबनो दाहो। लोगोनि जायखिजाया जर'खा बिथांखिनि बाहागो दाजा। खैफोद गोनां खामानिनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा रांनि बिथिङाव मुलाम्फा जागोन आरो फालांगियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना रां आरो सनमानजों बुंफबनाय सान जागोन आरो नोंथाङा खाफालगोनां जागोन। आखायाव गोबां बिबांनि रां फैनायाव गोजोननाय मोनगोन। साननि उननि खावसेयाव थांनाय सानब्रैनिफ्राय सोलिबाय थानाय नांलाय-खमलायखौ फोजोबगोन। बाथ्रा दान्थेलायनायखौ रायज्लायनायजों फोजोब। जुदि नोंथाङा दावबायनायखौ नायनायाव हर हगारो अब्ला नोंथाङा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि धोना बांगोन आरो नोंथांनि रांजों सोमोन्दो थानाय सानथांखिफोरा जाफुंसारगोन। साना मोजां। जाय लाइमोनफोरा गावसोरनि जिउ राहाखौ जुरिजेनबाय बिसोरो दिनै गावसोरनि मावख'आव गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। खामानि मावथायाव मुंदांखाया बांगोन। गोरोबलायनायाव बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सोरबाफोर फेसबुक पेजआव सानसेनि खौरां नायनानै मोजां मोनोब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लादो।